हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां रादाब लाबोदों। जायफोरहा फोरोंगिरि मावथ'नो गोसो दङ, नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ गोनां जागोन आरो बेयाव माबे आयदानि सायाव फोरोंगिरि नांगौ, बबेयाव नांगौ, बेनि डिटेल्स गासैबो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। बे जाहैबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि आरो बेयो चिरां जिल्लानि पस्ट अफिस रनसायथाम, डिस्ट्रिक्ट चिरां, बिटिसि। जायगानि मुंखौ बड'सा नोगोर एबा बांगालदबा होननानै बुंनाय जायो। दा बेयो एस्टाब्लिश 2001आवनो जादोंमोन। दा बेयावहाय सासे फोरोंगिरि नांगौ होननानै बिथांमोनहा आगष्ट 8 अक्ट'खालि बिथांमोनहा फोसावनानै होदों स्कुलनिफ्राय। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामदों। दा बेवहाय हिन्दी टिचार नांगौ होनना बुंदों बिथांमोनहा। बेयाव क्लास लानायनि क्लास केटेगरिखौबो बिथांमोनहा रानना होखादों जे थाखो 3निफ्राय थाखो 6सिम लानो हानाय जानांगोन होनदों मिनिमाम। आरो बिथांमोननि रोंगौथिखौ BA पास, बेजों लोगोसे हिन्दी थायोबा साबसिन जागोन आरो हिन्दी लानाय बिथांमोनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव होखानाय जादों। बेनिफ्राय हस्टेलाव थानो हानाय जानांगोन, बेखौबो बिथांमोनहा मख'नांदों। नोंथांमोना जेरै स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दङ बे। दा बेखायनो जायफोरहा गोनां एबा जायफोरहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो दं, नोंथांमोनहा बेयाव बिथांमोनहा नायनो गोनां होदों। आर'जलाइ गथायनायनि थाखाय जोबथा 13 आगष्टखौ होदों आरो बेनि उनावहाय बिथंलाइ हिसाबै वाट्सएप नाम्बार होदों। बिथांमोनहा वाट्सएपआव नोंथांमोनहा जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो बाहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन होनदों। 7002032755 बाहाय नोंथांमोनहा नुखादों जेराव, आरो गोजौआवबो होखादों जेराव प्रिन्सिपाल आरो बिथांमोननि SMCनि सेक्रेटारिनिबो दङ। बेयाव नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननियाव गोबांनो कुइसन खालामदों जानो हागौ जे सेलारिनि बिथिं। सेलारिनि थाखाय बेवहाय बिथांमोननियाव सोंहरनो नांगोन। बाहाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट बुंबा बाव आंनि थाखाय एन्सार होनाय जानाय नङा। बेखायनो नोंथांमोनहा बिथांमोननि होखानाय नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै सोंहर, जायफोरा गोसो दङ नोंथांमोनहा। दा बाहाय मोनसे खोथाखौ गोसोआव लानो नांगोन, हिन्दी थाखो 3निफ्राय थाखो 6सिम लानो गोनां आरो रोंगौथियाव BA, बेनिफ्राय हिन्दी मेजर गोनां गिबिसिन खाबु मोनगोन। अदेबानि जुदि सोरबाया गैयाबाबो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन हिन्दी लानाय नङाबाबो। नाथाय जुदि क्लास 3निफ्राय 6सिमखौ हिन्दी लानो हायोब्ला बे मोनसे अपसन। नाथाय जायफोरा हिन्दी मेजर गोनां बिथांमोनखौ फार्स्ट खाबु होनाय जागोन, बे बाथ्राखौ बुंदों। आरो पस्टनि थाखाय मोनसेल' नांगौ, बेखौनो बिथांमोनहा फोसावनानै होदों। बेखायनो जायफोरहा गोसो गुदुं बिथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामहरबानो जाबाय वाट्सएप नाम्बार होखानायाव। एसेनोसै, गोजोन्थों।